दुगैगासिनो दङ मालाय दिनैहाय जोङो बाथौ खेराइ रिजर्टआव बेरायनो फैदोंलाय लोगोफोर नोंथांमोननोबो देखायलांगासिनो दङ आङो दिनैहाय माबायदि मानसि जादों बाथौ खेराइ रिजर्टआव दा थौदो बा भिडिअखौ नायलांसै लोगोफोर नैबेनो जाबाय जों नैबेजों गेटनि गेट मोखांनि माबा सिनारि बियो नैबेलाय नै जों बेनि सिङाव हाबहैगोन लामाया नैबेनो नैबे जों नैबे गाहायजों हाबनोसै जायखिजाया जों सिंजों हाबलांगोन सिंजों नायलांनि भिडिअखौ नङा होमबा नैबेलाय नै जों बेजों हाबबाय एकदम हरै सिंजों थांबावनांगौ माबाया हलफ्रा सिङाव थांबा मोनगोन होमबा नायलांबाय थानि लोगोफोर नायबाव गेटआव थायो होननाय मानसि गैथ'वा हरै बेरायहैदों होनदां होमबा नायलांबाय थानि बेरायखांबाय नानिमोन ए मालाय गथ'फ्रा बेरायनानै फैबाय जोङो सिङाव हाबफैबाय दै लोगोफोर आरो गाइस दिनैहाय आं बाथौ रिजर्टआव बेरायनो फैदों बिनि थाखायनो ब्लग बानायनाय जाहैबाय नोंथांमोना सोरबा नायनो इन्टारेस्ट दंबा नायलांनो हागोन आं गासिबो देखायलांगासिनो दङ बाथौ खेराइ रिजर्टआव माबायदि फेसिलिटि दङ थेवबाबो आं सिङाव हाबहैजोबनाय नङा बाहेरानिफ्रायनो देखायजोबगोन नैबेवहाय पार्किं ओमफ्राय सिङावबो दङ पार्किंआ सिङावबो खालामनाय जायो पार्किंआ बावनो दोनो आरोखि सिङावहाय बथिक जाहैजोब्बाय होनदां गारिफ्रा ओंखायनो बावनो दोनहोबाय नैबेजों आं सिङाव देखायलांबाय थानि जायखिजाया नायलांबा बुजिगोन सिङाव माबायदि नैबेलाय नै सोरबा हाबखांनानै फैखांबाय नैबेलाय मोनफैबाय नङा होमबा नैबे एरियायावनो नुबायना लोगोफोर बाथौ खेराइ रिजर्ट बियो गासिबो देखायहरजोब्बाय बै नुहुरनायाव माने दुगैग्रा दङ गरम बोथोरनि दुगैग्रा नैबेवहाय हाबफैबाय जोङो नैबे बेवहायनो जोब गारि पार्किं दोनजोब्बाय दै नैबे गथ'फोरखौ जोंनि नायलांनि बेरायखांबाय माबायदि मोनखो दिनै बाथौ खेराइ रिजर्टआव मोजां फार्स्ट टाइमसो ए दे होमबालाय माखासेफ्रालाय ए नै सासेया मिनिबोदों नायखांबाय ए होमबा हौरै नायहरबावनि दे माखासे बैलाय नुबायना लोगोफोर आं देखायलांनि मोजांनो गारि दोनजोब्बाय बेवहाय नायलांबाय थानि जोङो होमब्ला नङा होमबा लोगोफोर सिङाव हाबफैबाय बिराद खेला गेलेग्रा फोथारसिम मोनफैबाय जोङो नैबेवहाय जिरायो खाथियाव देखायहरनि नङा होमबा नैबे जायगायाव जिरायो नै नुहुरखाबायना लोगोफोर नैबे जायगायाव बाथौ खेराइ रिजर्ट नैबे सेर बिबार गायनाय बेवहायनो गेलेग्रा फोथार बैयाव मोनायाव मोसायोदां मोसाहैगोन मोनायाव जायखिजाया देखायलांनि नोंथांमोननो नायलांबानो जाबाय नोंसोर थांला दहायनो नुखादों आं नोंसोरखौ दुगैयाखिसै दुगैयाखै ए नैबेजों नायलांबावनि नैबेवहायनो फोथार दै फोथारा बावनो जिरायो चेयार टेबोल होना होखायो जिरायनो नैबे बेकग्राउन्डआव नायदो बे बाथौ खेराइ रिजर्ट फेमिलि रिजर्ट बियो बिराद मानसि जादों दिनै गोलोमनाय बोथोर ना मानसिफ्रा दुगैनो फैसावलादों आं दुगैनायखौबो देखायहैगोन आं दुगैनायखौबो नैबेवहायनो नैबेजों नायलांनि बिराद नायलांबाय था सोरबा फैफेराखैबा फैनो हागोन
नङा होमबा बेरायनो गरम बोथोराव बेरायनो मोजां नैबेलाय नैबेवहाय फांखा होनानै जिरायनो हागोन गोजौआव हनै फांखा दोनजोबखानाय दङ नैबेजों मोसाग्रा स्टेजआ बैजों दङ मोसाग्रा स्टेज बियो नैबेफोराव फैनानै जिरायनानै बुकिं बा जिरायनो साहा लोंनो माबा मोनसे खालामनो बुक होनो हायो जायखिजाया नैबावहाय बेलाय नैबावबो बेबायदि खालामनाय जादों बाथौ खेराइ रिजर्टनि मालाय फटक लादों दां नै जायखिजाया नायनो दै नैबाव स्टेज आं जायखिजाया बेनिफ्रायनो देखायहरनोसै लोगोफोर नायबानो जाबाय बेयाव स्टेज नैबाव मोसायो नैबेजों थांनि बैयाव दुगैग्रा दै लोगोफोर बाथौ खेराइ रिजर्टसनि बियो नुहुरखाबायना बैलाय हनै बै न' गोजा नुहुरनाया बावनो आरोखि गथ'फोर गेलेगासिनो दङ दसे देखायगोन माखासे सेल्फि लादों नै मालाय बाथौ खेराइ रिजर्ट बेरायनो फैदों फटक लादों मेरला फेमिलिफोर फैनानै दंफैयो नैबाव नैबेलाय बाव बेबायदि खेला गेलेग्रा गथ'फोरनि खेला गेलेग्रा बहायनानै दोननाय जादों बिराद खेला गेलेनो फैयो गथ'फ्रा बोथोराबो दिनैहाय मोजां अखा हायाखै अखा हायैखायनो बिराद मोजां नैबाव जिरायदों जिरायग्रा माबा बियो नुबायना नैबावबो गथ'फोर गेलेग्रा नै नायलांबानो जाबाय माखासे टिकेट नैबाव नै देखायबाय नैबाव बिमा बिमाफ्रा जिरायनानै होदों गथ'फोरखौ गेलेहोदों नै नुबायना लोगोफोर नायलांनि सोरबा फैयोबा फैनो हागोन फेमिलि लानानै बोथोराबो दिनै बिराद मोजां जादों गरम एसे गथ'फोरनि ट्रेन गाखोनाय नायनो होमबा दै देखायनि नोंथांमोना नायलांबानो जाबाय नैबेलाय ट्रेना नुबायना बेबायदि गथ'फोरनि गेलेग्रा नुबाय मोजां नुदोंना जायगाया मोजां सिगांनि समाव बेबायदि होआखैमोन देग्लाय बोसोरावहाय बेबायदि होबाय नोंसोर बैयाव गाखोआखै गाखोआखिसै नोंसोरो ए नैबेलाय नैबावनो दुगैग्राया आं खाथियाव देखायहैनि नायलांबानो जाबाय बबाव बेरायखो बहायनो बेबायदि दै गेलेग्रा होनाय जादों साफाथार जायगाया गरमथारलै बोथोराबो अखा हायाबाबो बिराद गरम नायलांबाय था गामागालि बोसोराव नैबे गोजौनि माबाया बावहाय बिबारफोर दंजोबोमोन दा होथ'वाखै नै अखाजोंहाय गाज्रि जाजोब्बाय नामा बै ससेयाव होदों देखायलांनो आं लोगोफोर नोंथांमोना बिबार बारो नै बेवहाय नै बेबायदि बिबारा मोजां बारथ'वाखै दै दाख्लै थांनाय बोसोरफ्रावहाय बिराद बिबारमोन देग्लाय दाबो बारथ'वाखै नैबेजों थांलायबाय नैबाव ग्राउन्ड फिल्ड होननांगौ ना मा होननांगौ बेवहाय दहाय आं देखायखाबाय नैबेजों आं सिद्दा देखायहरबावनि नुबायना नैबेजों ओरैहाय नै बेवहाय बै उनावहाय लाइट होदों मोनायाव बिराद समायगोन ओमफ्राय माने बैयाव दुगैग्रा लोगोफोर माखासे दङ नैबाव पार्किंसै दै लोगोफोर होमब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर बयनिसिमबो गोजोनथोंसै बेखिनियावनो उननि जों सफैबाय लोगोफोर दिनैहाय सान्दुं गोसाथार आरो बाथौ खेराइ रिजर्ट जों बेरायनो फैनाय जादों दिनैहाय भिडिअखौ नायनो गोसो दंबा इन्टारेस्ट दंबा भिडिअखौ नायलांनो हागोन
आं नोंथांमोननो देखायलांगासिनो दं एरियाखौ बोरै बोरै मा दङ आं देखायलांजोबगोन जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबबानो जाबाय। गारि पार्किंआ बावनो गारि पार्किंखौ बावनो गासैबो दोनजोबनाय जायो। ओमफ्राय नैबेजोंबो नै बेजोंबो गारि पार्किंआ ओमफ्राय मेन जिरायग्रा माबाफ्रा हनै आं देखायलांगोन खाथियाव। नैबे साहा लोंग्रा बायदिसिना खाथियाव थांगोन दाहाय देखायलांगोन आं नायलांबानो जाबाय। मोजां साजायसिनबाय नै देग्लाय साबसिन जादों सिगाङाव फैखानायखामोन। ओमफ्राय बे खेबसेयाव नै बेबायदि साजायबाय बै बाराव जों फैबा बेबायदि जायाखैमोन साबसिन साजायबाय दा। नै बिदियाव नै गथ'फोरखौ लाबोदों आङो बेरायनो गथ'फोर बेरायगासिनो दङ। बेरायफैदों दा बेरायफैदों दे नायलांजोब दे लोगोफोर नायलांजोबा मिथिगोन बबाव मा दङ। नैबेजों जिरायग्रा नै केबिन साहा लोंग्रा जिरायग्रा नैबेजों गथ'फोर गेलेयो नायलांनो हागोन। नै आं देखायनो एसे जायहा इन्टारेस्ट दङ नायलांनो हागोन दे गथ'फोर खेला गेलेयो नै बेवहाय नैबेलाय। ओमफ्राय दस्राथिंजों थांबावगोन नैबेजों दंबायो गथ'फोर गेलेग्राफ्रा। आं देखायलांजोबनि दाख्लै फैगासेयाव बेबायदि जायाखैमोन नै दा साबसिन खालामबाय। सोरबा बेरायनो इन्टारेस्ट दंबा नायफैनोबा फैनो हागोन। नैबेलाय नैबे फैगासिनो दङ नायबाव हाबदिनि एसेमब्लि ना मा लिरो नै गाखोनो। औ फैदों नोंसोरबो फैदों जों नायलांनि दै दुगैग्राखौ जों गाखोनि होमब्ला। नै बेबायदि दुगैनाय जायो नैबेलाय नुबायना लोगोफोर रिजर्टआव बेबायदि साजायनाय जाबाय। दाख्लै जों फैगासेयाव बेबायदि साजायथ'वाखैमोन ओमफ्राय दा बेबायदि साजायजोब्बाय नै दुगैगासिनो दङ मालाय गरम बोथोरबो ना दुगैनो मोजां। हाब जाम जालायथारो नामा हाथौदो नै जों सिङाव हाबनानै नायनि लोगोफोर दे गरम बोथोरनि बिराद मोजां नै दुगैनो सोरबा दुगैनो गोसो दंबा फैनो हागोन बाथौ खेराइ रिजर्टआव बिराद इन्टारेस्ट दुगैदों मालाय सोरबा सोरबा दुगैयोब्ला नैबेलाय नै बिराद साफा दैयाबो नायनो हागोन नै लेथ्रा गैया गोलोम बोथोराव थिगथार। नैबेजों ड्रेस सोलायग्रा नै ड्रेस सोलायदों बेजों ड्रेस सोलायग्रा रुमा बावनो ओरैहाय साइडजों जायखिजाया आं देखायलांगासिनो दङ दै लोगोफोर माबायदि दुगैयो नायलांनो हागोन। जायखिजाया नैबेवहाय नैबे रुमजों जायखिजाया आं देखायलांबावनि नायलांबानो जाबाय। दैया साफाथार बहाय दुगैनो मेरला दुगैगासिनो दङ नै नायनानै लादो होमबा नायलांबावनि गिदिं गिदिं नायगोन जोङो माबायदि दुगैग्रानि फेसिलिटिया नैबेबायदिनो नायबानो जाबाय। नैबेनिफ्राय गथ'फोर गेलेयो नैबेनो गथ'फ्रा दुगैगासिनो दं दै नैबे नै बिराद सान्दुं गोसाथार लोगोफोर ओंखायनो गथ'फ्रा दुगैगासिनो दं दैयाव नैबेलाय नैबे नायलांजोबनो हागोन नैबेवहाय नैबेनि गाहायावनो नै दुगैग्राया नायनानै लादो नैबेलाय नुबायना बिराद बरिया दुगैनो दैया साफा खालामनानै होदों साफाथार नै मिथिबायना दैया नै बिराद साफा नुबायना फैनो हागोन दुगैफैनो हागोन बिराद इन्टारेस्ट इन्जय खालामनो। र' दिनैथ' आं दुगैथ'नाय जानाय नंला लोगोफोर दुगैनायखौ खोन्थाथ'ला दा खेबसे फैगासेयाव लाफैनोसै नै हिर'फ्रा सेलफि लादों हा हिर' दुगैदों इन्टारेस्ट मालाय होमबा नायलांबावनि दै होमबा जों बेखौ दोनथ'नोसै दस्राजों थांसैलाय जोङो नैबेजों नै जोंहा नेग्राया जों दस्राजों नायबावनोसैलाय हरै गेलेग्राफोरखौ होमबा जों ओंखारलांफिनबाय दै दुगैग्रानिफ्राय दस्रायाव नायनोसैलाय गेलेग्राफोरखौ नैबेजोंबो दङ नै नायलांजोब
नायलांबानो जाबाय आं देखायलांगोन नैबेयाव जिरायगासिनो गथ'फोर खेला गेलेनाय नै गोरलै गथ' माथो दे आयौ नै मालाय बेरायनो फैदों रिजर्टआव बाथौ रिजर्ट सोरबा नै गारिया नुबायना गारिया माबायदि सालायदों हनै ट्रेन गारि ट्रेन बाथौ खेराइ रिजर्टनि दै लोगोफोर बियो डिस्ट्रिक्ट चिराङाव नै गथ'फोर गाखोगासिनो मोजांथार दै ट्रेन दे होमबा नोंसोर फिसाखौ गाखोहोगोन ना नोंसोरनो खेला गेलेगोन दे होमबा जों दस्राजों नायलांबावनो दै लोगोफोर माने गामिनि नालाय लोगो हमफैदों दा बेरायनो फैदों ओरै दस्राजों आं देखायलांबावनि सान्दुं गोसाथार दै होमब्लाबो देखायलांजोबगोन बाथौ रिजर्टनि माबाखौ नायलांबानो जाबाय ओरै थांनि जों होमबा दै नैबेजों नैबे गुनाजोब मोनायावसो नुगोन बेखौ नैबाव साजायग्रा होदों नै जोंख्लाबग्रा दा बिबार बायदिसिना बायथ'वाखैदां नैबेजों नैबाव जिरायग्रा जोब साहा लोंग्रा लोगोफोर मालाबाफोर फैनो हागोन दै फैनो गोसो जायोबा डिस्ट्रिक्ट चिरांनि बियो चिराङाव दङ बाथौ खेराइ रिजर्ट नोंथांमोनहाबो मिथिखागौ गासैबो मिथिजोबखागौ ओंखायनो आं बारा बुंहरला नै जिरायग्रा नै बेबायदि आं खाथियाव थांबाय थाला गोजाननिफ्रायनो देखायनोसै आङो जुदि नोंथांमोना मालाबाफोर बेरायफैयोबा बेरायफैदोल' बेरायफैनो हागोन आजादि बेरायनो जेबो प्रब्लेम गैया नैबे मोनायाव मोसायोदां मोनायाव मोसाग्रा बावहाय नैबेलाय नै बेबायदि स्टेज मोनायाव मोसायो ना मायोथाय आंबो बुंनो रोंला माने जोंख्लाबग्रा दामग्रा देग्रा दङ बैयाव नैबे नुहुरखाबायना लोगोफोर सिगाङावहाय ओमफ्राय नैबेजों मोनो आरोखि जाग्रा लोंग्राफोर जगायनानै होग्रा आरोखि नैबे न'आ माबा मोनसे जानो गोसो दङबा बहाय अर्डार खालामनानै बिहरनो हागोन नैबाव होफैगोन नै जायखिजाया जों सिङाव एसे हाबनानै नायनो दै लोगोफोर माबायदि नोंथांमोननो देखायनो नै रुमा नै बेबायदि दै लोगोफोर बाथौ खेराइ रिजर्टनि नोंथांमोना मालाबाफोर फैयोबा फैनो हागोन नै हरैहाय होमबा जों ओंखारलांफिननोसै देखायलांनि कहने का लगा कि बाथौ रिजॉर्ट आ अच्छा दे हमें वही पहले दिखिया जाम हाँ सान्दुं गोसाथार लोगोफोर माने भिडिअआ बारा क्लियार नुवाबो जानो हागौ थेवबाबो देखायबाय आङो फैबाय हिसाबै लोगोफोर नोंथांमोना नैबेनो रुम जोब जों गाहायजोंसो थाबायदों दै लोगोफोर माने जों गोजौआव गाखोआखै माने जेबो गोनांथि गैया नालाय गाखोनायनि ओंखायनो जों गाखोथ'वाखिसै नैबेवहाय नै बेबायदि जोब ओमफ्राय लामाया नै जायखिजाया देखायलांगासिनो सान्दुङा जोंनि सिदा जाबाय बिनि थाखायनो केमेरायाव मोजां नुवाखै लोगोफोर सान्दुङानो माथो मेंलायथारो नैबेयाव एसे नायनि दै जोङो नैबेलाय नैबावनो गासिबो बहाय जिरायनानै बुकिं खालामनो हागोन साहा लोंनाय ओंखाम जानाय दङ नामा माने नुबायना लोगोफोर नायलांदो नैबेजों थांगासिनो दङ जोङो नैबाव गाखोनो नायनि जोंहा दै नैबेबायदि सुबिदा दङ लोगोफोर दै मालाबा फैयोबा नैबेबायदि सुबिदा लिरनायखौ नुबायना नायलांदो नैबेनो रुमफ्रा अर्डार जाजोबो होमबा जों बैयाव नायबावनि दाख्लै थांनाय बोसोरावहाय नैबावहाय माने बिबारफोर दंमोन आरोखि देग्लाय बोखारथ'दों नै जेब्ला बोथोर जायो होमबा खालामगोन खोमा ओरै नायबावनि जोङो दै मेंलायथारो गरमा बाराथार बैयाव किसान दै फैबाय थानाया बैयाव किसान हनै बेवहाय ओमफ्राय नैबे रुम जागोन आंबो हाबफेराखै दासिमबो फैफेराखै आंबो हर थाफैफेराखै रुम भाराबो होयोदां नै बैयो जिरायग्रा खाथिजों नायनि नैबेजों नायलांनि जोङो बिराद गरमथार दै लोगोफोर जायखिजाया गरमबाबो देखायलांनो सेस्था खालामदों नैबेवहाय बिबारा बेबायदि गायदों नै नुबायना खिन्थु आंना केमेराया मोजां नङा दै लोगोफोर थेवबाबो देखायबाय आङो देखायनो लुबैनानै नैबेवहाय बेबायदि नै देखायलांजोबगोन आरो दस्रायाव नायनांगौ दंबायो
जायखिजाया आं गोजानै देखायला हरनोसै, नायनानै लाबानो जाबाय दै बाथौ खेराइ रिजर्टनि एरियाखौ। माने बेबायदि बेकग्राउन्ड दङ बाथौ खेराइ रिजर्टआव, नैबाव जिरायो। नैबेबायदि आखिनानै दोननाय जादों, बरायनाय बियो। होमबा लोगोफोर आरो गाइस, दिनैनि आंनि बे भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। जायखिजाया नोंथांमोननो आं बे बाथौ खेराइ रिजर्टनि माबाखौ सिनारिफोरखौ देखायहरबाय, बेकग्राउन्डखौ। जायखिजाया नोंथांमोनहा फैनो गोसो दंबा फैनो हागोन, बेरायफैनो हागोन। मानो होनबा बिराद मोजां फेसिलिटि दङ, आं देखायलांजोबखाबाय। दा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सिगोन लोगोफोर, बयनिसिमबो गोजोन्थों।